आं लागोन आं दंना र फाग्ला आरो जगदा खालामसिनो सानै साथाम बयफ्रेन्ड सिमां गोरलै नुलांबाय बिदिनो ओमफ्राय साबेसेखौ बेबायदि केन्सेल खालामबाय थानो नोंलाय जेब्लायालागि गावनि फसायनायखौ मोना दासिमबो गावनि फसायनायखौ मोनाखै आरो नों मोननायाथ' मोनदों नाथाय बुंना लानोसो हायाखै देलाय बुंलाय सोर बे सानफ्रोमबो आंनि मेगननि सेरावनो थायो आंजों सावरायो आरो बेनो जाबाय मामि फैनायसाय आंखौ एसे जायगा बेरायहो